बेलायनो लासिमा सिमसा कक अंखा ताबो त्रिपुरा मथा बीजेपी आईपीएफ नि सरकार करै दङ बेखौबा राजधानी हाय जागा जीडी माने त्रिपुरानि मेन रेफारेंस हॉस्पिटल ओ रेफारेंस हॉस्पिटल निनो अब मेन जागा ओ जागागो लाइ थांजा 30 तारिखो जिनि बुखु लाइसा बेफोर माबा जे घटना अंखा जों ओ घटनानो तुयै ताबुकसा जरातै ना त्रिपुरा मथानि केबो एमडीसी एमएलए रक आपनो तुई खायसा कक्साका ना बीजेपी नि ओ त्रिपुरा सा दरदि नेता मंत्री रक खायसा फाना कक्सा किंतु एसएफआई जे टीएसयू जों फायका ओ जगह फाय बरकबाय मालाय जों दाबि नारखा जे 30 तारिखो जे घटना अंखा बुखु लाइसाबाय जे हरनि 11टा वसे हस्टेल हाबै बुनो रमफेंना नायखा बिनि याकनि मोबाइल खबित लाई थाका किंतु तिनी 30 तारिखनि परे तिनी 6 तारिख ताबुकसा जरातै सीसी कैमरा को फुटेज मानजाक खानसे ओ जे कालफिट दंनाय बुनो ताखुनो रुमि मेको आबो आगरतला खाय जागो जों एसएफआई टीएसयू आबो डिमांड खायगा जे आबाहाय कैसे मेडिकल कॉलेज त्रिपुरा यूनिवर्सिटी होल त्रिपुरानि ओ जागाव ना बाउंडारी दङ ना सिक्यूरिटी गार्ड दङ फियाकबा तिनी आसुक बसर रुमै ओ जागानि हेल्थ मिनिस्टार न चीफ मिनिस्टार त्रिपुरा सा दरदिनि मिनिस्टार रक गोबां दङ खरंनि दङ त्रिपुरा मथानि दङ बीजेपी निबो दङ फियाखे आबनो दै केबो थाइसाफोर ताबुकसा जरते कक्साय जों आबनो कयने एसएफआई टीएसयू नि डिमांड दंनाय जे दाक्ति खालाय ओ जागा जाते गवर्नमेंट থেকে सिक्यूरिटी प्रोवाइड खालायजांना अंथ बाउंडारी जाते प्रोवाइड खालायजांना अंथ कारण गार्ल्स हस्टेल ओ जागा करे आर जों बार साव कक सिमिसे नेशा मुक्ति त्रिपुरानि कक्साव बेटी बचाओ बेटी पढ़ानि कक्साव ओ जीबी हाय जागाव पुरो ओपन कैंपास सारे हिंके चौक नंगनायो आड्डाओ ड्रग्स नालायो कुनो सिक्यूरिटी सिक्रै अब हाय कंडीशन होई तका सो जिनि जे त्रिपुरानि ताबु जे कंडीशन बेलेनो किरिमा सिमसा कंडीशन आबनो जों एसएफआई टीएसयू डिमांड खाय दङ ओ जे आबहाय घटना दाक्ति जाते रुमै कोनो शास्ति रनानि अंथ आबनि बागै तिनियाव जाव फायका जों डेपुटेशन रेखा जुदि अंगे अंगे जों फाइनान्सियल रग ताइबो आबनि एगेन्स्ट जों खरांथि सने बागै जों बेयार अंलायजा